नि नाजानायाव नोङो हथात बैसागुखौ गुबुन गुबुन गामियाव खुंगोन लानायखौ नुनानै जोंनि सेंग्राफ्राबो माने जिरायना थायाखै। दा बिथांमोननि असेस नाजानायाव जोंनावबो बे रोखोम बिहु खुंफुंनाय बा दिन्थिफुंनाया देग्लाय माने जानानै फैदों। बेनि थाखाय खुब माने धन्यबाद। खारन बे बिहुआ जाहैबाय आसामनि खुब माने गोनांथार रावानो बुं ओमफ्राय बा गाननाय जोमनायखौनो बुं आरो मोनसेया जाहैबाय कालसारखौनो बुं। बर'नि कालसारा माने खुब गिदिरथार बुंनो थाङोबा नर्थ इस्टआव फ्राय बर'जों हाया। दा जोङो गुबुन गोजौ जाथिफोरजों माखासे बहुद गावनि कालसारखौ लाखिनो थाखाय गावसोरनि ड्रेसआनो जथेस्थ'। दा बिथांमोनखौ जोङो बे खामानिनिफ्राय जानगारनायनि सोलायै खिन्थु नैबे गामियाव थाग्रा मानसिफ्रा खिन्थु कालसारखौ बिथांमोना बहन खालामगासिनो दं। दा आं बारा गोबाव बुंला।
बेनि उनाव सोदोमस्रि बसुमतारिनि ग्रुप दखना गाननानै मोसानाय जानजियाव दै होलांनायजों समायथारदों गुफुरै हायलो खानाय रुमबांजों समायथारदों फागुननि सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबाय सनाया नारें खमला बायदि मोनगुलांबाय बिबारनि दखना गाननानै मोसानाय जानजियाव दै होलांनायजों समायथारदों गुफुरै हायलो खानाय रुमबांजों समायथारदों फागुननि सान्दुङाव दखनानि गाबा मोजां खबाय सना बायदि नुलायलांबाय गिबियाव आङो खुंफुं आफादनिफ्राय फंनैसो जा हायो बे रावजोंनो आङो नोंथांमोन बयखौबो साबायखर बावनो सानदों। दा बेनो जाहैबाय गिबियाव दिनैनि बे फुंनिफ्रायनो जादोंमोन हाबाफारिखौ सामलायनाय जोंनिनो सेथि लांदां बैसागु फोरबो फालिथाय खुंफुं आफादनि आफादगिरिजों लोगोसे साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बेनि बयनिख्रुइ गुदिसिनावनो दिनैनि बे हाबाफारिया गाजा गोमजा रंगिना संगिना जोबोद मेहेर गोनाङै लांनायनि गुदियावनो दङ जोंनि बे आसाबारि गामिनि सिङाव थानाय आसाबारि गामिनिनो गावबुराजों लोगोसे साफ्रोमबो बिबानगिरि नोंथांमोन आरो बिनिफ्राय बे हाबाफारियावनो बेखेवनानै खामानिखौ सालायलांनो आवगायबोनायाव हेफाजाब होनाय गासै बेखेवगिरि बिथांमोनखौबो जोंनि खुंफुं आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।